Ayah, bidik mosaना फाग्लि बेबायदि मोसाबा बिटिआराव बांग्रिं मावो Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर गोसो गैयाबा बरायनाय जाबाय आरोना नोंसोरखौ दायो खैथा जागोन टाइमा 11:12 जाबाय दां बेलासिनि थ' दाबो मोखां सुवाखै आरोना आं हाथायबो हुवाखै बे हाथाय हुयैजोंनो प्रमोद बर'नि खिफिनाय मोनामनाय खहायजोंनो नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय आरोना थ' लोगोफोर रागा जोंना आरोना मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे तौबा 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 सारा मूड खराब कर दिया थोड़ा भिडियो स्टार्ट खालामसै र माने आं भिडियो लाबोयो बहुत गोबाव जाबायमोन नालाय मानि थाखाय लाबोआखैमोन माने नोंसोरबो सोङा नालाय आं दिनै खिन्थानोसै आरोना थ' दैमु बसजों एसे कर्स लाहैनायमोन आरोना आं रस्टिंनि माबायदि जावो माबायदि कमेडि बानायो भिडियोखौ बिनि कर्स लाहैनायमोन आरोना फिस टिसखौ खिन्थाला आं सार्टिफिकेटबो मोनबाय एट द टप थांबाय थ' लोगोफोर भिडियोआ दिनबाय स्टार्ट थ' लोगोफोर नायलांबाय थादो ना मा बुङो flag out flag out flag out flag out ayah मा खालामनाय जादों बेलाय गोदाव सोराव इमान लांदां जायगायाव बिदि खालामो नामा सोरबा जानाय नङा फाग्लिया खिदोंसो आंलाय माबासो नंबायमोन आरो बे बयफ्रेन्ड ना बडिगार्ड बेलाय खाथियाव थानायालाय फाग्ला बिदि जायो बे बयफ्रेन्ड जानो हाया बडिगार्ड जागोन बियो बडिगार्ड सरकारि जब माने सिख्लाफोरा गासैबो बेबायदि बडिगार्ड लानो गोसो दं बायदि मोनदों आङो ओमफ्राय आरो हौवाफोराथ' मा बेबायदि साख्रिखौ मावनो गोसो दंलाय सरकारि जबखौलाय आरो थ' लोगोफोर पाक्का बडिगार्डखा आरोना बियो मजा थ' मा बुंबावनो आङो थ' लोगोफोर माने ओरैबायदि जादों आरोना लोगोफोर माने नोंसिनो बडिगार्ड नांगौबा एबा सोरबा बडिगार्ड लानोबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना फेसबुकआव थांदो मेसेन्जाराव मेसेज हरदो ओमफ्राय बुंदो आरोना मा नांगौ माबायदि फेसिलिटिनि नांगौ ओरैबायदि होनना बुंदो आरोना थ' नोंसिनो हरगोन आरोना दे बिदिबा कल नङा SMS कन्टेक्ट हर मिथिबाय आइया आरो मा स्टाइल ना जालाय बेलाय जोखौ लांजोब्बाय नायफिनो र' मानसियाथ' दुगैनासो फैखो ना मोसानो होननासो टावेल गानखाखो जोखोना मोसानो होननानैनो हमनो मोनासै आङो थारमाने ओरैबायदि जाहैदों खोथाया फाग्ला बिदि जोखोलायोना आयु ayah बिदि मोसाना फाग्लि बेबायदि मोसाबा बिटिआराव बांग्रिं मावो गोदाव सोराव बिदि मोसायो नामा दाख्लै बावैसो जानानै थांदों बेबायदि मोसानायखाय बिटिआराव गिदिर बांग्रिं बिदि मोसानाङा थ' लोगोफोर भिडिअआ एखिनियानोसै आरोना ससेल' थ' नोंसोरबो नायखायानोसै नालाय ओरैनोसो बानायगारनाय जायो नायखायानो बेनिखायनो ससे बानायबाय आरोना ओरैनो इन्टारेस्ट मालाबा उनफ्राव देखायनांगोन ना गथ'फोरनो ओरैबायदिमोन नै बसा बेबायदि होननानै लोगोफोर एखिनियानोसै आरोना भिडिअआ मोजां मोनबा शेयार खालामदो मोजां मोनाबाबो शेयार खालामना लागावना हो एसे बर'फ्रा देरनांगोन ना ओरैनो गुबुन जाथि ओरै फारौ जाग्राफोराबा डेन्जार नोंसोरबो शेयार खालामना होबानो जायो थ' होदो लागाव सापर्टल' जानांगौ माना सिखावलांजोबगोन जोखावजोबगोन सिख्ला बायदि बे सिख्ला जोखावनाय बेबायदि थ' लोगोफोर एखिनियानोसै भिडिअ बाय